खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मोसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै T20 मुलुग काप देरहाखांनायनि उनाव भारतारि क्रिकेट टीमखौ मुम्बाइनि वानखेड़े स्टेडियामाव भारतारिफोरा बरायदों। क'क्राझारनि सिङाव थानाय कारिगाव क'क्राझार फारसे फैनाय लामा सेराव वेलकाम गेट लुनाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। गोबां नाजानायनि गेजेरजोंब्लाबो मुलुगनां थाखोआव बादायलायनानै सिलभार मेडेल देरहानो हादों बाक्सा जिल्लानि बगाजन कुन्डारगावनि बिफा अनन्त बसुमतारी आरो बिमा जसना बसुमतारीनि आंगो फिसाज्ला सोमदोन बसुमतारीया। गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांथाय मावथांखिजों सा दिकेजरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि जर'खा फोरोंथाय मावबादाखौ दिनै बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव बेखेवदों। बङाइगाव एनटिपिसिनि गार्ल इमपावारमेन्ट मिसननि सा 40 उन्दै फरायसुलिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लोगो हमफैदों। बेरगावनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बेरगाव जौगाखां खोन्दोनि बानजायनायाव सम्पुर्णता अभियान हाबाफारिखौ मावख'आरि महरै बेखेवदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बिपिएफ हानजाखौ मदद होग्रा सा 150निबो बांसिन क'क्राझार वार्ड नं 4 नि गासै 0 SHG ग्रुपफोरनि सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।